आं नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों। बे भिडिअनि गेजेरजों मोनसे गोदान टपिकजों आं नोंथांमोननो मिथिहोगोन आरो नोंथांमोना नायलांबाय था। आरो लोगोसे मैया आं मोनसे भिडिअ नागारदोंमोन। बे मैयानि भिडिअआ जाखिनि बै समाव जेब्ला मिस कल खालामबा जे नोंथांनाव मोनसे मेसेज फैगोन आरो बे मोनसे मेसेजाव मोनसे लिंक फैगोन, बेयाव साबमिट खालाम होननानै बुंदोंमोन नङा होमबा? दा बिनि बिखयावनो सासे जोंना फंबाया आंनाव मोनसे कमेन्ट खालामदों। फंबाया आंनाव सोंदों, आदा मानो कल खालामबाबो रिसिभ जाला, मानो सुइच अफ खोन्थायो? जेनेबा बाखिफ्राबो बेफोरबायदिनो आंनाव सोंदों। खिन्थु आं बे फंबायनि गोनांथि बाथ्राखौ आं दा बेखौनो खिन्थानो सानदों। आरो जायफोरना जायाखै नोंथांमोना मिथिनानै लाबानो जाबाय। फंबायनि मुङानो जादों मारि बसुमतारी। फंबाया कमेन्ट खालामदों, आदा माथो कल खालामबाबो जाला, आंबो उत्तराखन्डआव थायो। नै फंबाय, आंनि बाथ्राखौ खोनासं। दाखालि जि समावलाय बिसोरो टारगेट होदोंमोन नङा होमब्ला? दा बिसोरो टाइम आप खालामबाय जानांगौ एबा माने बन्द खालामबाय जानांगौ। बिसोर सरकारनि खामानि नालाय बेखौ सब समाय बिदि नागारबाय थानो हाया। बेनिखायनो बिसोर जाखिनि गावसोरनियाव लिस्ट मोनबाय दा बेखौल' होनो बिसोरो राजि। दा बेखौनो आं बुंनो सानो, जोंबो जा नटिस मोनदों जों बेखौल'सो बुंनो हायो। आरो दा बिसोरो बेखौ दा नोंसोर दा फन खालामबाबो सुइच अफ बा जाला होननानै खिन्थाबाय थादों। आं दा बेखौनो बुंनो सानो, बिसोरो टाइम आप खालामबाय जानांगौ। आं बेखौनो नोंथांमोननो खिन्थायो, हय नङाबा फंबायनाव मोनसे गोरोन्थि थानांगौ जानांगौ। आरो जेब्ला समाव खालामनो होदोंमोन बे समावनो फंबाया खालामना लानाया मोजां जागौमोन। दा आं बेखौनो बुङो। आरो दा बिसोरो टाइम आप खालामाबाथ' आरो जेबो राहायानो गैखाला। दा बाखि बाथ्रा बेखौनो आं बुंनो सानो, जोंनि बुहुमाव 29 एप्रिलाव जानो गोनां जाथाय जोंनि बुहुमनि, बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानो सानदों बे भिडिअनि गेजेरजों। 1 नम्बरावनो जादों चन्द्र ग्रह 1998 सननिफ्रायनो नायनाव जागोन जाथाया बोरै जागोन बेखौ आं नोंथांमोननियाव रोखायै खिन्थानो लाना फैबाय। नोंथांमोना जे सोरबाफोर भिडिअ नुनानै गिबाय जानांगौ, सोरबा गियाखै जानांगौ। दा आं बेखौनो बुंनो सानदों, दिनै रोखायै बैगानिकफ्राबो खिन्थाबाय आरो टुइटारावबो होबाय, माने बे जोंनि बुहुमजों सौग्रावनाय नङा। होमब्लाबो दा आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खिन्थानो सानदों, बे 1998 सनावनो बे बुस्थुआ सोमजिनानै थानाय एबा दासिमहालागै बे बुस्थुआ जागादिंग्रायनो नागिरदों। दा बे दिंग्रायनायनि माखासे बिनि 3.9 मिलियन मिल बेसेबांबा गिदिर अन्थाइआ दा जोंनि बुहुमनि गेजेरजों एबा बुहुमनि जिं एरायना थांगोन होननानै बेबायदि मोनसे नटिस होदों। बिनि गिदिरा माने 3.9 मिलियन मिलसो गिदिर जागोन होननानै बुंदों। आरो जोंनि बुहुमनिफ्राय जानगाराव थानाया 6.2 मिलियन किल'मिटार बुहुमनि गोजानाव दं होनना मिथिहोदों आरोना। ओमफ्राय दा मिथिहोनाय बादिब्ला बियो माने दा बुहुमनि 6.2 किल'मिटार गोजाननिफ्राय बियो दा एरायना थांसिगोन होननानै मिथिहोदों आरोना। नोंथांमोना रावबो गिनो दरखार गैया, खिन्थु बिसोरनो गावसोरनो नटिस होदोंमोन, दा गावसोरनो रोखा माबा रिजाल्टखौ मोनबाय, दा बिसोर खिन्थादों। दा नोंथांमोना गिनो गोनां दरखार गैया आरो जेबो जाया होननानै बिसोरबो फोरमान होबाय। माने दिंग्रायना थांसिगोन बेसेबांखिनिजों, माने 6.2 किल'मिटारनि गोजानै दिंग्रायना थांगोन होननानै खिन्थादों आरोना बिसोरो। आरो प्लेनेटारि डिफेंस के लिए सिर्फ एक और दिन है, माने प्लेनेटारिया मोनसे मिसिं, माने बिजों नायनानै मिथिनाय मथे बिसोरो माने सानसेनि दिनल'सै होननानै बुंदों बे दिंग्रायना थांगोना। आरो बियो बुहुमनि बेसेबांबा खाथि, माने 1.5 किल'मिटार गोजानाव दा अखाफोरनि खाथियाव दं होननानै बिसोरो माने बेखौ मोनसे रोखा खिन्थादों। नोंथांमोना बे समाव नायबानो जाबाय। नोंथांमोननो बेखौनो आं खिन्थायो। दायो माने बे जोंनि बुहुमजों सौग्रावनो गोनां नङा, दा रैखा एबा जोंनि बुहुमनि जिंजोंनो थांसिगोन। दा आं बेखौनो नोंथांमोननो मिथिहोयो, जों रावबो गिनांगौ दरखार गैया आरो जों रैखायाव थानो हागोन। आरो जोंबो बयबो बे बुहुमावनो थांनानै थानो हायो आरो बयबो जों मोजाङै संसार जालांनो हायो। बेखौनो लानानै आं बेखिनिखौनो दोननाय जाबाय।